आब' अम्बिकिखौ हाबा हरथारसिगोन होनबा? हराबा मोजां मानसि नायनो फैनायावनो हरखानांगौ। जाया माथो आङो हाबा? नोङो हाबा जाया होनना बुंबानो जागोन नामा? जाया आङो। नोंलाय मिथिखागोन माथो आंनिया। नोंना मा हा? नोंनि गोसथोनायालाय मा दङ हा? ना साख्रियानो दङ ना फाख्रियानो दङ? आरो नोंसोरनि गोसथोलायनाया माथो बेसेबा गोबाव जाबाय। रालायलांबाय बेथो दाहालागि लांनो रोंला। लांगोन ना बोसोरसेनि उनाव लांगोन होनना बुंदों। बेफोरबायदिनो थगायगासिनो फैगोन बोसोराव लांगोन होननानै नै बुरिया लांसिगोन। मादै अम्बिकिया बारा बुरियाखै दे आरो नुनायावबो माथो हायलुलु उन्दैलैथार नुखायो। उन्दै नुबा मा जानो बैसोआथ' जाबायना। नोंनिख्रुइबो गिदिर बियो मिथिबाय। हा बोसोरसेखौ नेथारबावनो हाया होमबा? गैयाहाय गैया सिलिखा बिनानाव नेला आङो हाबा जाया। आङो आंनि गोसथोनायखौ मोनाबा हाबा जाखायाबो रावजोंबो। नोङो हाबा जा होनना बुंबानो जागोन नामा? नोंसा नोंदाया नोंखौ गारगोन हा? आंथ' बोसोरसे नेबागौमोन देनाय नाथाय नोंसा नोंदाया नोंखौ हरथारोनो मिथिबाय। बे आदायालाय मा मिथिगौखाय आङो आंनि मोजां मोननायखौ मोनाबा हाबा जाया होनदों दे आयै। नुदों लासिं सिं लाजिथाराबो खोना। आं हाबा जाया बुंदों आं हाबा जाया। हाबा जाया नोङो हाबा जायाबा खारग'गोन बेथो बिदाजों दोखो दोखो बुजागोन बियो। बोसोरसेखौबो नेबावनो हाला होमबा? हाला बेसेबा बोसोर नेखाबाय बेथो। बे मोजां मोननायखौ नेबाय थाबाथाय बियो बुरिलांगोन बियो हौवाखौनो मोननाय नङा। हा सेंग्रायालाय माथो खामानि मावो? सेंग्रायालाय ओरैनो खेथि बाथि मावो आरो माने न'आव मोजां आरो ना माइ माइरं जेबो आंखाल गैया आरो मानसियाबो मोजां थानो बेनिखायनो हरनो गोसोथार दा जोंहा। माबा बेसांसो बैसो जाखो? बैसोआ बेसेबा जाखो मोनथिया जेखिजाया बेनिख्रुइ माने एसे बैसो जानाय आरो ना। माथोहाय बैसो जानाय मानसिफोरासो अनो बारा बोरायद्रायनोबो हरनाङा आरो बोराय मानि एसेबांबो बोराय नङालै। दे थांसै जोंफोरो। थांसैबो जिरायनोबो होआसैलै नोंसोरनो। आंहा दे जिरायथ'ला थांसै। आयै दिनै मोजाङै रायज्लायना फैबाय। ओमफ्राय मालालागै जाहैगोन हाबाया? मार्चआव। दे जागोन। बे नाग खाथियाथ' जाया होनना बुंगासिनो। जाया होनबानो जागोन नामा? सोर फिसिबाय थागोन बेखौलाय? ओरैनोबाबो जोंफोरनि असे बिनानाव नंखाया फिसिनो लाबोनायसो। सिरि सिरि बुंहाय खोनागोन। खोनाबा माइबा जायो दे। जेखिजाया हाबा हरनांसिगोन बेखौ। आं फिसिबाय थानो हाया मिथिगौ ना? माइबासो लाब मोनगोन दे मालायनि फिसाफोरखौ बेफोरबायदि फिसिबाय थानो। आरो बे अम्बिकाखौ हाबा हरागोलागि नोंसा बिहामजोआ फैयानो न'आव मिथिबायना? बेफोरबायदिसो होमबा? दे जागोन दे होमबा एबार हरथारनांसिगोन। आरो मोनसे बाथ्रा बे अम्बिकाखौ जुदि हाबा हराना बे न'आव खिन्थु आं सानसेबो थाला मिथिबाय आरो बिहामजोखौबो लाबोला आं। आबा बेफोरबायदि बुंनाङा न' गारना थांनायनि बाथ्रा बुंनाङा गोसोआ बेसेबा दुखु मोनो। जेब्ला नोङो 15 बोसोर बैसोआवनो आंखौ गारना थांदोंमोन आं बेसेबा दुखु मोनदोंमोन आबा। नोंनिसो गोरोन्थिमोन। मानोथ' होनबा मबाइल बिबाबो मबाइलखौनो बायना होआमोन। बेनिखायसो आं न'खौ गारनानै थांदोंमोन। आरो आयै नोङो बे अम्बिकाखौ मानो फिसिनो लाबोनाय हा? नोंहा सासेबो गथ' गैयाबासो बेलेग बाथ्रामोन। आबा नोङो जेब्ला न'खौ गारना थांदोंमोन आं बेसेबा दरसेसे हारसिं मोनदोंमोन। बेनिखायसो आं अम्बिकाखौ फिसिनो लाबोदोंमोन। नों जुदि न'आव थानायबा आं लाबामोनथ'। अम्बिकाखौ लाबोनायनि सिगां आं नोंखौ बेसेबा नेबाय दङमोन आबा। बेसेबा लामा नायबाय दङमोन फैगोन होननानै। नाथाय नोङो दिनै 15 बोसोरनि उनावसो फैबाय। जियानो जाया मानो बे मालायनि फिसाफोरखौ थाब हाबा हर दै। एख'नि लाखिबाय थानाङा। जागोन दे आबा हरगोन आङो हरा बुङाखैथ'। हाबाया मार्चआवनो दै। आरो जुदि बियो हाबा जायाना बेखौथ' होखारखागोनानो ओमफ्राय आंबो बे न'निफ्राय ओंखारफिनलांगोन। नाङा आबा नाङा मानो ओंखारफिनलांनाय बाथ्रा बुंबाय थायो। आं हरगोन ना हाबा आं हरगोन। बेखौ आङो खाथाबनानैबाबो हरथारगोन आं। आंनो आंनि असे फिसाखौसो नांगौ फिसिनो लाबोनायखौ नाङा। खालि हाबा हरनायल' बाथ्रा। आया बेफोरबायदि नङामोनलै सिगाङो। आदाया फैनायनिफ्रायनो आया सोलायबाय। आङो आंनि मोजां मोननायनि अनगा रावजोंबो थांनो गोसो गैया। आयालाय सिगांलाय माथो रायज्लायोमोनबो बेजों। दासो माबा नाङा खालामबाय थायो हरा। बिबो आंखौ लांगोन होननानै दाबो लांला। फन खालामनि र' आङो। जुदि आंखौ बियो दिनैनो लांनो फैबा आं दिनैनो थांगोन। खालि वेटिं सोरजों रायज्लायदों बेलाय?
वेटिंल' मोनथारो रिसिभ खालामलै रिसिभ खालाम नोंजों आर्जेन्ट बाथ्रा रायज्लायनो दङ रिसिभ खालाम रिं जादों हेलौ मा खालामदों दङ ओरैनो माथो खालामबावनो नोङो सोरजों वेटिंमोन नोंखौ मानो फन थुबा वेटिंल' मोनबाय थायो आङो ओइ नोंनाबा खालि बिदिल'थार बिदिखायनोथ' आं नोंजों रायज्लायनो बायो लोगोफोरजोंबो माने रायज्लायनो मोनला नामा मोनो मोननाया थेवब्लाबो नोंखौ बांद्राय वेटिं मोनो आङो ओइ नोंनाबा खालि बिदिनो आरो मा जादों बेखौनो गाबदों आरो नोङो बेखौनो गाबनांगौ जाखो गथ' गोरलैफोर रखमनो नङा आं गुबुन खोथायावसो गाबदों ओइ सना खोनासंनाय दे बुं सनालै आंखौ आइमोना हाबा हरनो नागिरदों आइदो आदादो मालाय सेंग्रायाबो आंखौ फसायखाबायनो ओमफ्राय आंखौ गाबोन समफोर नायनो फैगोनो ओमफ्राय आंखौ हरथारसिगोननो मार्चआवनो सनालै आंखौ दिनैनो लांफै दिनै हायाबाबो गाबोन लांफैलै आं नोंनि अनगा रावजोंबो हाबा जाया आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आंखौ लांफै सना नोंखौ मोनाबा थैगोन आङो आंखौ लांफै दिनैनो ओइ केला फाग्ला मोनदों नामा नोङो थैनो नागिरदों नोङो आंजों फैनानै माया थैलाबायनो आंखौ लांफै आं नोंखौ मोनाबा थांना थानो हानाय नङा नोङो दामाने हाबा खालामनायखौ नोङो फालथु मोनना लादों नामा ओंखाम जानायाव दै लोंनाय रखम मोनदों नोङो नोङो जुदि आंखौ हाबा खालामोमोनबा मानो मोजां मोननायमोन आरे भाइ आं नोंखौ लाबोआ होनाखैना आं नोंखौ लाबोगोन नाथाय नोङो बोसोरब्रै बा बोसोरबासो नेबावनांगोन ना दालाय आंलाय नोंखौ लाबोनालाय मा जाहोगोनसि ना साख्रियानो दं ना भाख्रियानो दं आंहालाय नोंसोरो जि जायो बेखौनो जागोन दे आङो आंखौ मार्चआवनो हाबा हरसिगोन जेखिजाया आंखौ लांफै दिनै नङाबाबो गाबोन लांफै ओइ केला फाथ नोंलाय मानोथ' आंखौ नेनो हाया बोसोरबाखौनो नेनो हाया आरो नोङो आंखौ मोजां मोना आं मिथिगौ नोङो जुदि आंखौ मोजां मोननायमोनबा आंखौ लांफैगौमोन नोंसो आंखौ मोजां मोना मिथिबाय नों जुदि आंखौ मोजां मोननायबा नेना थागौमोन मानसियाबा ओरैनो टेनसन जाखाना दङ ओजों फारसेथिंजाय आरो बिफाया बेमाराव गोलैना दङ आरो साला बांद्रायसो टेनसन होबावबाय दोन सनालै माने बेफोरबायदि बुंदों आं बुंदोंना नोंसोरो जि जायो आं बेखौनो जागोन नोंसोर जुदि रानना थायोबा आंबो रानना थागोन आंखौ लांफै आं नोंखौ मोनाबा थांना थानो हानाय नङा नोङो थांना थानो हागौ हाया बेखौ दा नोंसो मिथिसिगौ आरो जेखिजाया आं नोंखौ लाबोनो हाथ'नाय नङा खमसे खम बोसोरब्रै नङाबा बोसोरबा थां नायनो फैदोंबा थांबानो जाबाय नोङो आंखौ नेबाय थानाङा नोङो आंखौ मोननो थाखाय आसा खालामनाङा मिथिबाय नोङो जुदि आंखौ मोजां मोनोबा बेफोरबायदि बुङामोन ओइ अम्बिकी नों माने बुजियालै नों जुदि आंखौ एसेबां मोजां मोनोबा मानो नोङो हाबा जाया होननानै बुंनो हाया आं बुंदोंमोनलै नाथाय मानिथारा जोंहानि आदाया बेसेबा रागा गोसाथार आंखौ हरथारसिगोननो दे जेबो नङा दे दाबो नोङो थांबानो जाबाय जेखिजाया आंखौ मोननो थाखाय नोङो आसा खालामनांला दोन हाबा होननाय बुस्थुखौ बियो फालतु साना लादों खोनालै गावगायानो खस्थ' मोनगोन फैना लानानै साख्रि गैया फाख्रि गैया फारसेथिंजाय आरो आफाया बेरामाव गोलैनानै दङ दै टेनसनानो टेनसनलाय सोर बुजि मोननो आंनि टेनसनखौ आंखौ जुदि एसेबां मोजां मोनोबा गावगाया मानो थाङो गावगाया थाङाबा हरनो हायो सोरबा मोनसे माथो बेलाय बेलाबोथि नोंखौ मा बुंदों आं नोंदि आंखौ एसेबां रागायै नायदों ओइ लाइमोन एदावना लानाङा दे मानसिया ओरैनो रागा जोंना दंखायो आंखौबो नोङो एदावना लानाङा मिथिबाय आंबो रागा जोंना दंखायो नोंनिख्रुइ आं बांसिन रागा जोंना दङ मिथिबाय सिथा फंगालि साला नोङो लोगोफोर सरि दे माने लोगोफोर आं भिडिअ बानायफुनाय टाइमावनो आपग्रेड होना फैना होबाय माने आंनिया जोब्बाय आरोना गोदान बायबावनांसिगोन ओंलै रखरा इसेबां मोजाङै बानायफुनाय टाइमावनो माबा आपग्रेड फैना होबायलै फाग्ला ओमफ्राय जोंफोर सिख्लाफोरा रावबो फ्रि गैया आरोना जोंफोर सानैल'थार दा बिबारि मोस्रोम रांखावरि मैथास्रि जायदुम गायदे अम्बिकी माने दा बायागोलागि फ्रि मोनथ'ला आरोना
जेनथेन आं ससेखिनिखौ बानायनो हाबाय ओमफ्राय ससे बानायबावनो सानदोंमोन बेयावनो आपग्रेड फैना होबाय ओमफ्राय दा आङो गाबोन बायसिगोन आरोना लोगोफोर दा आंनि एकाउन्टाव बारा फैसाबो गैया माबा 1650 थाखा होनानै बायनांगोन आरो ना माबा 30 दिनबो थाङालै 30 दिनबो थाङा 29 दिनल' थाङो ओमफ्राय आं बिराद रागा जोंबाय आरो ना भिडिअखौ बानायफुनाय टाइमावनो बेफोरबायदि सोरबा जोबना होयो आरो दिनै सानसेखिनिखौ बिसोरो माबा दोनथ'नो हायामोन आरो फ्रि औ लोगोफोर माने बानायफुनाय टाइमावनो जोबना होबाय आरो ना ओमफ्राय आं दा गाबोन बायसिगोन आरो दा आङो दिनैनो बायनानै बानायनो हागौमोन नाथाय दा आंनि एकाउन्टाव बारा फैसा गैया आरो ना 1500 नामाल'सो दङ ओमफ्राय दाथ' कार्टुनखौ बायनांगौबा 1650 थाखा नांगौ बेनिखायनो फोजोबनाय जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दाखालि आङो सनियाखौनो लैथोस्रि होनना बुंफ्लांदोंमोननो निमाहा बियो दे लोगोफोर बिदिनो गोरोन्थि जाबाय थायो माथो बुंबावनो आरो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे थेंक इउ